खुलुमबाय लोगोफोर मोनाबिलिनि नोंथांमोनखौ बयनिसिमबो आंनि मोजां मोननाय आरो खुलुमनायखौ नोंथांमोननो बावहरबाय लोगोसे आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै हरखाबै भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जाहैबाय दहायदे आङो 11:00-12:00सोआव मोनसे भिडिअ आगारदोंमोन सिबि रानिनि थ्रुयै माने सिबि रानिखौ लानानै बिनि सायाव भिडिअ बानायदोंमोन। मानो होननानै बुङोबा सिबि रानि माने एसबि बड' निउस चेनेलनिफ्राय बिथाङा बर'नि निउस होबाय थायो। आङो सिगाङाव बुंखादोंमोन बिथांनि सायाव गोबां भिडिअ बानायनो आंखौ थिनहरबाय थानायलाय आङो बे भिडिअखौ बानायनाय जादों होननानै। मानोना दायो बिथांनि भिडिअआ गोबां भाइराल जादों। आंनि भिडिअखौ नायनानै गोबां मानसिफ्रा बिथांनि सायाव जाज खालामदों आरो बिथांनि भिडिअखौ नायदों। ओमफ्राय बेनि उनाव दायो बिथाङा गावनि भिडिअखौ प्राइभेट खालामबाय। बिथाङा दायो मोनसे खोथा बुंफिनदों जे आंनि सायाव बुंदों बिथाङा दावहारु बियार इउटुब चेनेला माखासे टाइमिं आङो 6टायावनो हगारदोंमोन। बेनिफ्राय बे भिडिअखौ 6टायावनो आङो आगारदों। प्रमद बर' आरो फेरेंगा सार आरो फेरेंगा सार लाइभ फैनाय बा बिथांमोन बुंथिनाय भिडिअआ आं हगारखांनायनि उनावसो हगारदों होननानै बुंदों बिथाङा। सियर बे बाथ्राया नंगौ। नाथाय बिथांनि माखासे फंनै फंथामसो रावाव माखासे बहुद गिदिर दिपलि प्रमद बर'नि बिथांनि सायाव मा होनो दाय जाबसिननाय बायदि जादों। आं बिनि सायाव बे भिडिअखौ लाबोनाय जादोंमोन। दा बिथाङा गावनि भिडिअखौ प्राइभेट खालामबाय आरो बिथाङा साननो हागौ निस्सय प्राइभेट खालामनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय बिथाङा माने मिस्टेकआ बयनाबो जाखायो। आंनि भिडिअ बानायनायाबो मालाबा नङा मालाबा मिस्टेकआ जागोन बा गोरोन्थिया जागोन। बिदिनो गोबां इउटिउबारफोरनि माब्लाबा समाव बेबायदिनो मिस्टेकआ जायो। मानो होनना बुङोबा जों सानस्लाबनो हायियाव माब्लाबा बायदिसिना राव बुंफ्राङो। थिग बिदिनो सिबि रानि ब्रह्म बिथाङाबो बे बाथ्राखौ बुंफ्रांदोंमोन दे बायदि मैया बाथ्रा बुंनाया बैफोर बुंनाया माखासे प्रमद बर' बिथांखौ डाइरेक्टलि माने बिथांनि सायाव दाय खोलैनाय बायदि जादों। नोंथांमोना बिनि भिडिअखौ मोजाङै नायोब्ला बुजिगौमोन। दा बिथाङा बेखौ प्राइभेटाव दोनबाय मानोना बिथाङा गावनि गोरोन्थिखौ बुजिबायबो जानो हागौ। दा बेखिनियानो। नोंथांमोना गासै आंनि साबस्क्राइबार बिथांमोना सिबि रानि ब्रह्मनि बिथांनि सायाव जेबो दुखु मोननाय फोरमायनो नाङा। बिथाङा निउट्रेलै भिडिअ होबाय थागोन होननानै बुंदों। दायोसो बावै बिनि बिदाया आंनाव फन खालामदोंमोन नोंथाङाबो नोंनि भिडिअखौ प्राइभेट खालामदो जोंबो जोंनि भिडिअखौ प्राइभेट खालामसै होननानै। बेखायनो आंबो आंनि भिडिअखौ प्राइभेट खालामबाय आरो बिथाङाबो गावसोरनि भिडिअखौ प्राइभेट खालामबाय। दा गुबै जाहोना बेनो जों सानैनि गेजेराव मोनसे मिसआन्डारस्टेन्डिं जालायदोंमोन। बेफोरो जोबनानै फैबाय। बिथाङाबो बुजिनानै लानांगोन जे गोरोन्थिया आंनावबो दङमोन होननानै। मानो होनना बुङोबा बिथांनि बुंनायाव माखासे मिस्टेक जादोंमोन नालाय। दा जेखियानो जादोला बे बुस्थुआ जोबथ'बाय रायजोफोर। नोंथांमोना गासिबो साननानै लादो एसबि बड' चेनेल बा निउस चेनेल बिथां सिबि रानिनि भिडिअखौबो आंनि साबस्क्राइबार गासै बिथांमोना बिथांनि भिडिअखौ नायबाय था आरो बिथांखौ मोजाङै फल' खालाम। बिथाङा दासो गोदानै फैदोंब्लाबो बिथांनि साबस्क्राइबारा आंनिफ्राय एसे बांसिन जाबावबाय आरो बिथांखौबो मोजां मोननाय बहुद दङ आंखौबो मोजां मोननाय बहुद दङ। आंनि साबस्क्राइबारा बिथांनिबो साबस्क्राइबार जानो हागौ। बिथांनि साबस्क्राइबारा आंनिबो साबस्क्राइबार जानो हागौ। बेखायनो नोंथांमोना बुजिलायदो। आंथ' सासे पलिटिक्सनि बाथ्रा बुंग्रा नाथाय बिथाङा निउट्रेलनि बाथ्रा बुंग्रा नालाय आं बिथांनि सायाव भिडिअ खालामदोंमोन। दा बेखिनियानो आरो नोंथांमोना मा सानो आंनि सायाव बेखिनियानो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ निस्सय नायनानै जाय बिथांमोना आंनि सिबि रानिनि सायाव भिडिअ खालामदों बे भिडिअखौ नायखांनाय बिथांमोना निस्सय बुजिखाबाय आं मा बुंनो नागिरदोंमोन आरो बिथांनि सायाव आं मा बुंदोंमोन। निस्सय नोंथांमोना दा जों सानैनि गेजेराव बैफोरबायदि बाथ्रा बुंलायनायफोरनि थाखाय नोंथांमोना बेखौ बावदो आरो गोदान भिडिअनि थाखाय नोंथांमोना नेनानै थाबाय थादो। बेखिनियानो लोगोफोर। बाय बाय खुलुमबाय। गुड नाइट लोगोफोर।